खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव आं रमेन बर'आ बरायबाय। नायगिरि नोंथांमोननि थाखाय जोङो मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। अब्ला गिबियावनो होनो नागिरदों जों मोनसे रायजोआरि रादाब। रायजोनि HSLC आरो HS आनजादखौ केन्सेल खालामनाय थांखियै रायजोनि खायसे फरायसाफोरा हादोरनि सुप्रिम कर्टआव साफिदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो फोसावनाय जादोंमोन दि फैगौ 15 जुलाइआव HSLC आरो HS आनजादखौ खुंगोन। नाथाय रायजोनि कभिड थासारिखौ नायनानै रायजोनि HSLC आरो HS आनजादखौ केन्सेल खालामनाय थांखि रायजोनि खायसे फरायसाफोरा हादोरनि सुप्रिम कर्टआव साफिदोंनि खौरां सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बेनि थाखाय फैगौ 17 जुन खालारखौ हियारिंनि खालार फोसावदों। बेखिनियावनो समाजआ खोन्थासिगोन HSLC आनजाद आरो HS आनजादा गमामायैनो बेयो खुंमार जागोन ना जाया। नैथि रादाबाव दङ माइनरिटि सुबुंफोरा सुबुं सानखो बांनायखौ होबथानाय आदब बाहायनांगौ होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो बुंथिनाय खोथाखौ लानानै हेंथा राजखान्थियारि हानजाया राजखान्थियारि महर होनो नागिरनायनि अजद दैखांनाय नुनो मोननाय जादों। 2011 मायथाइनि सेन्सास बायदियै आसामाव मुस्लिम सुबुं सानखो बांनायनि हारा हिन्दुफोरनि सुबुं सानखो बांनायनि हारनिख्रुइ 3 फान बांसिन। बे खोथाखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सुबुं सानखो बांनायनि जेंनाजों सोमोन्दो थानाय खोथाखौ सांग्रांथि लाबोनाय थांखियै माइनरिटि सुबुंफोरा सुबुं सानखो बांनायखौ होबथानाय आदब बाहायनांगौ होनना सुबुरुनारि बाथ्राखौ बुंथिदोंमोन। नाथाय बे खोथाखौ गुबुन हेंथा दोला गुबुन नोजोर होनो नागिरनायनि खोथाया सोराङाव मोनफैदों। थामथि रादाबाव दोङो रायजोनि मोब्लिब रानसारग्रा कम्पानि APDCL खौ मोब्लिब खावग्राफोरखौ संगालि खालामनो बिथोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि। बे थांखियैनो बावैसो शर्मा बिथाङा APDCL खौ बिथोन होबावोदि रायजोआव थानाय मोब्लिब मासुल होयै मोब्लिब बाहायग्रा फसंथानफोरनि गांसे फारिलाइ बानायनाय जाथों। 6 दाननि गेजेराव खेब 24थि दैलाव जनजाग्रानि बेसेना बांबाय। हादोराव थानाय 14 जुन खालाराव सोरखारा पेट्रल जनजाग्रानि बेसेनखौ मोनफ्रोमबो लिटाराव 29 फैसा ओरैहाय डिजेलनि बेसेनखौ मोनफ्रोमबो लिटाराव 30 फैसायै बांहोनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो मख'नो गोनांदि 6 दाननि गेजेराव बियो खेब 24थि दैलाव जनजाग्रानि बेसेन बांनाय मोनसे खौरां। बेनि उननि रादाबाव दं हादोरनि गंफ्रोमबो मनिउमेन्ट्स मिउजियाम बायदियाव दावबायारिफोरनि हाबथिखौ बन्द खालामनाय। हादोरनि आर्किअलजिकेल सार्भे अफ इन्डिया फसंथाना हादोरनि कभिड थासारिखौ नायनानै बेबायदि थिरांथाव फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। रायजोआव सोलोंथायारि फसंथानफोरनि थाखाय होनाय गरम बन्दआ जोबनानै थांबाय। गरम बन्दआ जोबनाय लोगो लोगो रायजोनि सोलोंथाइ बिफाना अनलाइन क्लासखौ जेब्लासिम लकडाउनखौ बोखारनानै फरायसालि खुलिफिन्नायसिम सालायलांबाय थानो थाखाय सोरखार आरो गावारि फरायसालिफोरखौ खावलायदों। खमैबो सा 130 भारतारि गोजोन लाबोनो नाजाग्राफोरखौ UN मेडेल बान्थाजों बरायदों। खोला सुदानाव गोजोन लाबोनाय थांखियै UN मिशननि जोहै बाहायजानाय सा 130 भारतारि फायखिफोरनिसिम UN मेडेल मोननाया हादोरनि गोग्गानाय लाबोनो हादों। रायजोनि राजथावनि गुवाहाटी नोगोराव कभिड टेस्ट खालामनो थाखाय सारि फाथिनाय नुनो मोननाय जादों। रायजोआव कभिड भेक्सिननि होनाय सिगां कभिड आनजाद नायनाय एंगारहायै जानायलाय गोसो गुदुं सुबुंफोरा कभिड आनजाद नायनायखौ नुनो मोननाय जादों। 1 बोसोर बारलांसेयावबो फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतनि थैनाय केसआ दाबो नायबिजिरनायनि लामायाव दंबावो। थांनाय 2019 मायथाइनि 14 जुन खालाराव फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतखौ गावनि न'जौआव आलायनानै थानायखौ मोननाय जायो। फावखुंगुरनि बिफाया CBI नायबिजिरनाय जानांगौ होनना केस होनाय लेखा हादोरनि CBIआ राजपुतनि थैनायनि जाहोनखौ नायबिजिरनाय हाबाखौ लानानै दा बोसोर मोनसे गिदिंलांबाय। नाथाय CBI दासिमबो जेबो थिरांथायाव फैनो हायाखै। सुशांत सिंह राजपुतआ गावनो फासि नांनानै थैनाय ना सोरबा बुथारनाय बे खोथाखौ दासिमबो
सिबिआइआ बुंथिनानै होनो हायाखै। बे बुब्लियावनो हादोर नाङैनो फावखुंगुरनि अनसायग्राफोरा इन्टारनेशनेल एन्टि नेपटिज्म डे फालिनायखौ नुनो मोननाय जादों। आखायाव फावखुंगुरनि सावमु लानानै फावखुंगुरनि थैनाया 1 बोसोर जानायखौ गोसोखांनानै ससियेल मिडियायाव फोसावनाय नुनो मोननाय जादों। इजराइलनि गोदान प्राइम मिनिस्टारा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांजों खामानि मावनो लामा नायगासिनो थानायनि गोसो फोरमायदों। इजराइलनि प्राइम मिनिस्टार नाफ्ताली बेनेट बिथाङा भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथांजों खामानि मावनो लामा नायगासिनो थानायनि खौरां मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव।